गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ, मैया रङियाव अल बड' इउटिउबार्स मिट आपआ मोजाङै जानानै थाङो। खौरां मोननाय बादिब्ला गासिबो बर' इउटिउबार्सआ खौसे जानो आरो लोगोसे बायदिसिना जाबाय थानाय कन्ट्रभार्सिफोरखौ होबथानायजों लोगोसे खौसे जानानै हारिनि खामानि मावनो थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन होनना प्रकाश नार्जारिया बुंदों। बे हाबाफारियाव फावखुंग्रि गेमस्रि दैमारि, मिथि नार्जारि, प्रान्जल नार्जारिजों लोगोसे गोबां इउटिउबार्सफोर गासै 160 फैदोंमोन होनना मिथिनाय मोन्दों। फैगौ 14 जुनाव रन्जन दैमारि बिथांनि खाफाला लिरजागोन। फैगौ 14 जुनाव रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 14 दायनिगिरि फोसावनाय बिथांमोननि थाखाय हाइकर्टआ राय फोसावगोन। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै 14खौ दायनिगिरि फोसावदोंमोन। सिबिआइ स्पेसियेल आदालतआ बेखौ लानानै 2019 मायथाइयाव बिथांमोना हाइकर्टआव एपेल होदोंमोन। बे एपेल होनायनि हियारिंआ हाइकर्टआव थांनाय एप्रिलनिफ्राय जागायजेन्दोंमोन आरो थांनाय 1 जुनाव हियारिं लानाया जोब्बाय। दायो राय फोसावनायल' आद्रा दंसै होनना मिथिना मोन्दों। मैया 5 जुन 2022 अक्ट' बे अक्ट'खौ जथाय हादरा 1972 मायथाइयाव थांखि लाज'नानै 1974 मायथाइनिफ्राय बुहुमनां आबहावा सान महरै फालिबोनाय जादों। देग्लाय जथाय हादरा मोनसेल' बुहुम मिथिंगाजों गोरोबनानै खौसेयै गोजोन थानानै थानाय मोन्थोरखौ लानानै बुहुमनाङैनो बुहुमनां आबहावा सानखौ फालिनाय जादों। मिरु एबसुआ चिरां जिल्ला आरो जिथि दुवार दख'रा एबसुनि बानजायनायाव बुहुमनां आबहावा सानखौ जिथि दख'रानि बुहुम सालबारियाव 1000निबो बांसिन बिफां फुलि गायनायजों लोगोसे जिथि दख'रानि हिरिम्बा नब्लङाव सानसुमै आरो दिथागिरिमोनखौ लानानै रोंग'साफोरनि सावरायमेल लानायजों गाजा गोमजायै फालिनाय जायो। रोंग'साफोरनि मेलाव एबसुनि गानिनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आथिखालाव समायना बुहुमनां मोगा-मोगि जानांनाय गिथावना हालुरारि बिदुंजों जुजिनायखौ गोथौ दुखु फोरमायो आरो बेनिफ्राय बारग'नायनि मोनसेल' राहाखौ हाग्रा-बंग्रा सिफायग्लुंनाय आरो सिलिंखार खालामनायखौ बन्द' खालामनाय आरो हानायसिम बिफां-लाइफां गायनांगोन होननानै बिथाङा बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सेल्फ हेल्प ग्रुपनो दानिया 75,000 रां होनाय नंला। दानिया 20 लाख राङैसो होसिगोन। बे गोदान रादायखौ होदों एम राकेश ब्रह्मआ, जायनाखि इउपिएल दोलोआ गोहोआव फैनाय लोगो लोगोनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होनायनि रादाय होदोंमोन। नाथाय बे रादायखौ दाबो मावफुङैखौ लानानै खौरांगिरिया एम राकेश ब्रह्म बिथांनाव सोंथि खालामदोंमोन। बेयाव एम राकेश ब्रह्म बिथाङा फिन्नाय होदोंदि दानिया सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 75,000 रां नङाब्ला 75,000 राङाव रायजो राजाया गोसो गैला। दानिया सेल्फ हेल्प ग्रुपनो 20 लाख राङैसो होनाय जासिगोन आरो मोनजि सेल्फ हेल्प ग्रुपनो 20 लाख रां होगोन होननानै एम राकेश ब्रह्म बिथाङा बुंथियो। दासिम भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।